Hello लोगोफोर गुड आफ्टरनुन नोंथांमोनखौ आंनि तरुन नार्जारि इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय लोगोफोर जोंहा जुखाम गायनो नागिरदों आरोखि ना लोगोफोर आङो दा नोंथांमोननो मा खामानि मावगोन बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोसे भिडिअखौ जोबजासे नायलां लोगोफोर मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब आरो शेयार खालामना हो लोगोफोर आंनि अनजाथाव लोगोफोर आरो दान्दिसे भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर आं मा खामानि मावगोन दायो भिडिअखौ देखायलांनाय जागोन आरोखि ना लोगोआव दङ लोगोफोर आं मा होगोन आरोखि ना जुखाम गायनायावहाय बेवहाय बेयो गोबोरखि सामखौ सालिनो लादों आरोखि ना ओमफ्राय नैबे जुखाम जाहैबाय ओमफ्राय नैबे जिं जाहैबाय आरोखि ना ओमफ्राय नैबे सयेल पटास इउरिया जाहैबाय नैबे ओमफ्राय नैबे मोनसेया माबा जाहैबाय सुपार इउरिया पटास जिं जिंआ नैबे आरोखि ना नैबे सयेल ओमफ्राय नैबे जुखाम बेगर पेकेटसोमा आरोखि ना बे पेकेटआव 4 केजि ओमफ्राय बिनि दामा 2400 थाखा लादों जुखामनि दामा जोलैया माखासे सोंबाय आं दहाय लोगोफोर भिडिअखौ आं दा लगायनायखौ देखायगोन लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासे ओंखाम जागासै आरोखि दा आङो लोगोफोर ओंखाम जाखांनानै लगायसिगोन हासारखौ लगायनानै सारगोन आरोखि ना लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था जोबजासे दा ओंखाम जाग्रोसै लोगोफोर ओंखाम खुरगासिनो दं रेडिनो आमुखिफ्रा आंनि बियादै खोनायथारला बेया मा खालामदों नों दहाय मानि थाखाय गाबालाय दे खोन्थालाय खोन्थादे नों मानि थाखाय गाबा नोंनि आब'खौ सोर गोसोथोयो होनदों माबा मा होनोमोनलाय एरेगदाव ना सोर होनदों एरेगदाव ओमफ्राय नों गाबबाय मारै गाबामोन नों खोन्थादो दे खोन्थालाय ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ हरानो माबा लायनाय गिनाया ना डाइरेक्ट जावा ओमफ्राय नों हरना हरा नों हरना हरा हरा ओरै बुंनाव दे केनजों थांनो नागिरबा केनजों हायथरगोनांगौ खियावहाय ओमफ्राय गुमै दाखौ मा होनगोन नोङो हरमारा जोलैनो दोंगोन आब'ना केनजों हायथरगोन सुखिन जाहैजागोन लामायाव सिरि थांदों ओमफ्राय ओरैहाय थरदों सुखिनजों ओमफ्राय मा लानो थिननो नों आब'खौ लांनो थिनबा साख्रि लानो थिनगोन साख्रि लागोन मोजां आब'खौ हरगोन दे ओइ गथ'फोर नैबे जाबाय बियादै थिख्लि खालामबाय बियानै मथिया नहीं नैबे बियादै खन्थाइ लामब्राया हाथाय गेसावमोन बेनि जा हाथाय एख'बा गाबदों मा बियो लोगोफोर हाथाया दासो मोजां रज'फिनबाय फेरखं जाजोब्बाय खाजाय जायै लोगोफोर ओंखाम खुरबाय जोंहा नै मा ओंख्रि दालि ओमफ्राय नैबे बिबाजै लावखि लावखिया नैबे जोंहानि हानि बालि सार आरोखि ना फादार हानि बालि लोगोफोरा दा ओंखाम जागासिनो आरोखि ना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासै लोगोफोर आङो दायो ओंखाम जाखांबाय आरोखि ना ओंखाम जाखांनानै जुखाम सोमनाय दं नै गोजा जुखाम बेगर रं दं आरोखि ना गोजाजोबमोन दा दैयाव सोमनानै गोजा कालार होबाय देनां लोगोफोर जाय जुखाम जानो गोसो कमेन्ट खालामबानो जाबाय आंनावहाय लोगोफोरखौ लेंहरगोन आं जुखाम फिथाइ थायोबा लोगोफोर सारा जोंना जागासिनो दं नै मा ओंख्रि सार मा ओंख्रि सार बै सैमा मासे जाब्बारा बिगुरा जानैल' दाउलाया ओइ सैमा बेथा बोरमाबो सोरांनानै बेथा
जानायल' जमबाय थाखायो आं मोखिफ्रा जादों नै दासो ओंखाम खुरबाय बायनानै हैनो सिबायबो दासो मोनजाबाय आयो सिख्लि मावजिबो जागासिनो दं ओरै माने लोगोफोर आङो दा दसे जिरायनानै हासारखौ लगायसिगोन आरोखि ना जिरायखांबायानो आरोखि ना लगायसै हासारखौ मा खालामनो बायद' दाबाय आरो दाबा एसे आमोखियानो सिबदों आयौ गोलैसैसोमोन नहीं खानाय स्टिल बाथायबाय लगायसै आङो हासारखौ लोगोफोर नायलांबाय थादो हासार लगायनायखौ मा होयो हासारखौनो खोन्थाखाबायानो आरोखि आङो मा होगोन लगायसै बेहा जागोन ट्रिपाला सिब्रा बियो दा हासार लगायसिगोन लोगोफोर आइदै हाय फुरलायना होनां बे इउरिया गथा मेनायनानै होजोबनाय इउरिया ये क्या है भाई ये क्या है देखो ये क्या है नमक है यार देखो ये है नमक भाई कितना बुरा है ये खाने को दे दो अच्छा दे दो ला पर संख्रि किखौ होगोन नाय बुरा बुइदो ada kontrol kali ang offline sih barang apa tapi buara ada kalau kecil barang apa tapi nah kau kan masih tuh benar Susunan lu sakit ya. Tuh, begitu sih. Terus dulu kan. Nomok. Tuh, dia sana, ini lain nih. ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ Ayo, masih ke enggak? Oh, nih. Nih, pandai nih. Buat. Nih. Aku lo kita itu. Yo. Oi, aku jangan. Nah, aku. Tuh, itu kan bener udah aku. Sekarang aja enggak. Nah, ini gue udah cukup aja. Terus. Kita enggak masalah. Terus, kita akan begitu saja. Boleh. Hai. Ai. Apa cứ là biết hả? Bước khả năng cười đi. Ya, đi khả lắm rồi, chỉ cái này thôi. Hả? Có cái gì? Hả? Cái gì này? Nãy cái này cái gì? Không phải mặc cái này. Không. Không ra cái này. Chắc rồi đấy. Để đây là chiêu đi à? Quá, quên hụt. Quá đi. Nó sẽ đang một thằng, không phải đâu. Ini para deko. Apa makan sekarang? Siang, kemudian itu dibuat saja. Boleh potong saja. Ada yang boleh? Satu mana? Benar. Lapas cukup. Oh sih, ini tangkap lagi. Terus para kamu ini.
Potas gue shot mana? Kau semua deh. Kau kerja yang mana? Kau jadi itu makanan kita. Kau yang tu. Kau ini. Mana tak nak. Kau juga kau juga. Kau tu kerja mai pas juga. Kau sekarang ni kau ni. Hah? Mana lagi? Kau tu ini kau. Dah salam dah. Kita ni. Kita semua. Tangan. Sesuai dengan kita. Sini motor macam ni. Mau jam motor. Mau jam motor ni. Mau jam. Kasih di sini. Mau sih kau. Boleh kau tak kau dah kita kan. Iya. Kau tok sih. Look, come on. Macam mana? Apa? Kayu, boleh lagi baik. Mana bu? Tak. Makan itu apa lagi? Beda tapi Yuliaजों potasजों सुपार 10 केजि दंबावो potasआ 10 केजि दंबावो नैबे सयेल जिंक प्लेटफर्मफ्रा लाजेनबाय लोगो आं दा थांगासिनो दं आरो थौदो नायलांबाय थादो भिडिअखौ आरो आदै औ मावफाबा एसे दा खाबसिन दाम हरगोन आं खाबसिन दाम हरब्ला थांफिनजोबखागोन आं खालगसाबो ने लाखाबाय डाइरेक्ट खालगसाखौसो सारनानै लासै हासारखौ दब्लायजों बिगानैसो जागोन खोमा दा आं हासार होगोननि लोगोफोर हासार सारगोननि कबिरा गैसा नामा
दा हासारखौ सारगासिनो दं लोगोफोर बोरै सारो हासारखौ नायखादो हाखर होबाय डाइरेक्टनो हासारा ओरै थाङो होनांगौ दिनै नङा दायो मेंबाय आरोखि ना माखासे एसे बोन्दोंबावनो दब्लायथाम एसेल'सै नैबे दब्लायसेखौ हासार होनो मोनाखिसै ओमफ्राय ओरै दब्लायनि बै दब्लायखौ हासार होखाबाय गाबोन गायसै आरोखि ना दिनै बेगरखौ गायनो हास्लाबाखिसै लोगोफोर मेंबायबो भिडिअखौल' मोजां मोनोबा साबसक्राइब लाइक ओमफ्राय शेयार खालामदो बेल आइकनखौ थुना होदो लोगोफोर दा दुगैनायनिबो टाइम जाबायना दुगैग्रोसै बे ओरै हालेवनायखौ गासिबो गायजोबखागोन बाय बाय लोगोफोर दोनथ'बाय